YPF long live, DWF long live. गुबुन पार्टी यागारि फाइनेल जों खाबै खबाय लामसागौ गुबुन पार्टी यागारि फाइनेल जों खाबै खबाय लामसागौ थानजानमारि गतलके फाइनेल जों खाबै खबाय लामसागौ बुबाग्राके दालाय हामबाय हायनाहाय दिनैथ' नर जतन साइमनो हास्ते गोनाङै सिन्ति प्रामथा बिसिबा कामानि साल रोखसावै जत जागावनो जत पार्टी बिदि बसखागौ दिनै बाना सालायमानि बिसि देखायनाय दिनै अ फाउन्डेसन देनो जों दाख्लैनि अ फाउन्डेसन देवो माइखौनो जों खालाय दंलायो जाय गुबुन एक्टिभिटि खालाय दङ खायफानो आबुनि यागोल फनो दिनै आबुनि बिसिङाव दिनै अ खुमतिया हातियो दिनै पार्टी बिसि जों बाना तिसेमे यागोल दिनै अ जागावो सात फेमिली नि दिनै IPFT फाइटने गोजाम और जागाव सिनी ताकु पुरन दैसं बं नेतृत्वे तिनी ओ जागाव प्राय 14-15 बुटार तिनी तिप्रामो थानी बाना रमखा विशेष खायनाय बरक सिनी जे थानसानि मारिना हमजाबे बुबाग्रानते फानक्रा खायनाय बुबाग्रानि बिसिंति खायनाय सिनी तिप्रासारक यगजाक सितो उनि बर आबनो जाजागै न तिनी तेइसा बुबाग्रानो बर फानक्रा खायनाय बगै सय बছर जয়েन खायके बरनो बेलायके हामबाय जों बेलायके खाबायखौ बरनो लामसं 뭐 타요 그저기 동네 Abo abo kumtia hati mo is belbari ni bisho klayo sini tite disi ingkai sulo mandai pulinpur tagar ya assembly ingkai tagar jol assembly bisho mo khopcha Terus kalau apa bahaya nah hal yang tahu nama kita habis election nasi nama kita tahu bahwa nasi kita. abo to belai ke kaham ko sini to kaisa nahar mo jeng thamsa tongai nai boba garan phantlak nai abo to sini kaisa nahar mo ton to abno karai sini mo edisi office 16 mandai pulinpur klayo or to jeng saimono thangnai 2021 bo jeng gobang budwar koplayingka taklai bahaino jeng o jaga jeng koplayingnai sungto abo tamsanai eksomoyo jeta jeng samani ba khnai phimini je eksomoyo ke বিধানসভা 20 নিসিমি গরি জাং মাই সঙ্গ তাবা মাহেন সিন টার্গেট মো সুলো মান্দাই পুলি বরক তো বাগিন কপ্লাই नि जों साइमानो हाइफानो जों ओ जागाव सिन थानजानो जों बाइके जों बारकारा दनाय आबनो जों वान सुगिनो ओ जागा सामुख्लाय दङ अपनो कारै सिन काहे टार्गेट दङ जे ताक्लाय जोंबो सुलो 18 निसिमी जों गनि उइ जों बाइके 28 जों थाङि मानो 28 नि 28 जों कप्लायनानै बागै सिनि जबा सिनि मुभमेन्ट ओ बाइकेनो सिनि ओ सुलो मान्दाय पुलि बरबो जों कुनो दिनो फनो उसुलि थंलाक जों आ टार्गेट ना हारिनो जों दा सामुख्लाय दङ Lagi kita IPF nah jadi di hal soal sini lagi di firman yang ke running untuk mana hebat tabuk ke 2 bos terhayang ya kata ha mana kurang jauh tangli ya lagi ke kalau ang kumlong division ni IPF ini organisasi sekretari potong potong ini kabar ya kerja yang 2 bos terhayang nggak asumsi kalau kurang jauh kayak gitu tabuk ke yang sini borong harus nggak usah এক লগে সাংসারি ফারিসং বগারান লগে দন বস বস না এই বগারান বাহাই তাম সাইমান যেহেতু ফাস্টে গানাङै नुगै दङ जों जतन साइमान दङ बगाराबो सामो लाइ दङ गाबनो जों खापुरै आरो करि थागे मा बस फेमिली जों दिनै रमने सुतो बरक बालि बांनि ते फाइन तमनि दिनै कोनो कारणे बरक फेमालिं थागा इनके नेक्स्ट रग बरक फाइन हित आन तो कक साहरंग बस जानि कुबैनाबो तां सामिया बुनि हकबा तांबो जों दिनै फेमानि इनके जों बाजना सयजना हाय होना सयजना वैसे मरो सबजना 13-14 बुटार हाय होना दिनैनि साल नों बुबाग्रानि मारियाव नों थाइमानि बमा हान्याव आनसुगै नि बखाव तम कक सानाय लकरो अब नाय दाब तो जन मन बुबाग्रा भाइ सामु फ्लाइ दं गेस नुगै दं फास्टे गानाङै जतो बरन जे बुबाग्रा सामु फ्लाइ पेमेन्ट बक्स नुगै दं बागैनो सम तिनि खापुरि कोनो रुखा नत्रक तरक लगि थालाङै सम बुबाग्रा नहने फाकेदा जों निनि बुमु आनि मुंखौ पुरान जाय जाबर गामि kami jara sosial para hanya mukot, bipar kota aku sibuk yang lupa limpar kota. हामबाय